खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन ओरैबायदि गांसे बिजाब जाय बिजाबखौ जोंनि इन्डिया सरकारा माने फरायनो थाखाय बेन खालामना होदो आरो जाय बिजाबखौ माने सोरबा साव होनायनि माने साव नांना थानाय बिजाब होनना जों मिथिनो मोनो आरो बे बिजाबनि मुङानो जाबाय नीलाबन्ती। थोड़ो डिटेल्सै मिथिनि मानो थाखाय बे बिजाबखौ इन्डिया सरकारा बेन खालामदो आरो बे बिजाबखौ फरायबा मा जायो मानो फरायनो होआ बेफोरखौ गासैखौबो मिथिगोन बे भिडिअनि थ्रुयै। थोड़ो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ स्टार्ट खालामनाय सिगां आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। दिनैनि भिडिअ जाबाय गंसे गामि, बे गामिया जाबाय इउपिनि बिराद गामि माने फिसा मोनसे गामिनि नखरसे मानसिनि घटना आरो बे नखराव सासे बिमा बिफा आरो फिसाजो सासेनि बे स्टोरिया आरो बेखौ नोंथांमोना माने आं ओरैनो बानायना बुंनाय होननानै साननाङा, एकदम रियेल स्टोरी आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बे जाय नखरनि बे फिसाजोआ उन्दैनिफ्रायनो एसे बेलेग रखमनि माने गुबुन गथ'फोरा जाबायदि माने गेलेग्रा बुस्थु जुनजुनि बा माबा गारि मटर फिसा फिसा बायना होफैबा जेरै गेले, बे गथ'आ उन्दैनिफ्रायनो बेफोर बुस्थुजों माने कुनु एख' गेलेया बियो हयथ' माने जुनारफोरजों बा जिबौफोरजों बिसोरनि रायलायनाया माबायदि बियो माने उन्दैनिफ्रायनो मिथिगो आरो बिनि खोन्थाफोरखौ खोनासंनानै बियो जि थिनो बेखौनो बै जिबौआबो मावो, एम्फौ एनला दाउ बयबो इनि थिननायखौ मावो, मानोना बियो बिसोरनि रायलायनायखौ माने मिथियो। आरो इसोर बिफाया कबिराजमोन, माने मुलि सुलि होयो गामियाव सोरबा माबाफोर जाबा। बिदिनो लासै लासै फिसाजोआ देरबोबाय आरो जेब्लानो फिसाजोआ 5 बोसोरसो जायो अब्ला बिनि बिमाया एसे बेमार जानानै थैलाङो। दा थाबाय बिफाजो आरो फिसाजो। बे फिसाजोआ देरबोबाय, जेसांनो देरबोदो बिनि माने बिदि जुनारफोरजों रायलायनाया माने बांसिन जालांनो हमबाय। बे माने गथ'फोरजों गेलेयानो, गामियाव थाया, थांनानै हाग्राफोराव जुनारफोरजों रायलायो, जिबौफोरजों बिफांजोंबो बियो रायलायनो हायो, दंफांफोरजों रायलायो, हाग्रा बंग्रा जे माने रायलाय माबायानो गैया बिया बे बुहुमनि जत' जिब जुनार दङ गासैनिबो भाषाखौ बियो मिथिगो आरो गासैनि माबाखौनो बियो रायलायनो रोंगो। बिदिनो जिब जुनारफोरा गोबां माने दोनखुमा दोननाय सना गहना हा सिङाव अबेयाव मा सना गना दं, अबेयाव मा दं, सोर मा मावो मा मावा, माने गासै बाथ्राखौनो बेनो खोन्थाफैयो। आरो नाथाय बै सिख्लाया जेब्लाबो माने इफोरखौ बुरखांना लाबाखै, इस्साबा इसा बुरखांना लाबोनानै बिराद धोनि मानसि जानो हागौमोन, नाथाय जेब्लाबो बुरखांना लाबाखै आरो बिफानि सिगाङाव खोन्थाफैयो। बै सिख्लाया सानफ्रोमबो खोन्थाफैयो जे ओरै थोरै उमुक जायगायाव सना दं आरो बिफाया बिखौ उन्दैनिफ्रायनो सोलोंहोदो, नोंनि जि सक्ति, नोंनो जि इसोरा बेफोर गियानखौ हरदो, नों जेब्लाबो गाज्रि खामानियाव दा बाहाय बिदि बुंनानै उन्दैनिफ्रायनो बिदि सोलोंहोनानै बियो जेब्लाबो माने रावनिबो गाज्रि खामानि माने मावाखै आरो बेफोरखौ जेब्लाबो बुरखांनानै लाबाखै। बिदिनो थायै थायै 15 बोसोरसो जाबाय बैसोआ फिसाजोना, आरो दानिया बियो मा जादो, हराव सानफ्रोमबो हाग्रा गेजेराव थांग्रा जाबाय बियो। हाग्रा गेजेराव थांनानै माने जुनारफोरजों रायलायो, जेसां जि दोङो जिब जन्थु गासैजोंबो रायलायो आरो लासै लासै बिदिनो बियो माने भुतफोरजोंबो रायलायनो रोंनाय जाबाय। भुत प्रेत जि दोङो मोदाय गासैजोंबो बियो रायलायनो रोंगो। बिसोरो भबिष्यतआव
मा जागोन बेफोरखौबो खोन्थायो आरो बियो फैनानै न'आव बिफानि सिगाङाव खोन्थाफैयो जे ओरै थोरै आफा गाबोन इदि जागोन, दा समनिया इदि जागोन, इदि घटना जागोन आरो साननै सानथाम उनाव बे घटनाया जामारोबो। बिदि मिथिनानै बिफाया सानबाय फिसाजोआबो देरबोबाय, हराव हाग्रायाव थांबाय थायो, गामिनि मानसिफोरा नुबा गाज्रि माबागोन, गाज्रि होनगोन, मोदाय नांनाय होनगोन, माबा माबि होनगोन। गतिके बिफाया मा खालामनायसै गावसानि न' बिथा सब फाननानै बिसोरो हाग्रा गेजेराव थाहैनायसै, माने फिसाजोनि मोजांनि थाखायनो। मानोना गामिनि मानसिफोरा मिथिबा गामिनि मानसिफोरा बुथारगोन बा माबागोन, बेखायनो माने फिसाजोनि माबाखौ नायनानै मोजांखौ नायनानै बिफाया बिखौ हाग्रा गेजेराव लानानै थांनानै बेयावनो न' खाना सानैबो थाहैनायसै। दा फिसाजोआबो खोब मोजां मोनबाय, मानोना हाग्रायावनो थाबाय नालाय। बिफाया खामानि सामानि मावनानै बिदिनो जाग्रा बेसादफोरखौ लाना फैयो, बेयाव हाग्रायावनो जायो। बिदि लासै लासै फिसाजोआ 20 बोसोर बैसोनि जालांबाय आरो जालांनायाव दा हाबानिबो माने उपजुक्त जाबाय। नाथाय सोरनो हाबा हरनो, बिफाया मिथिखानानैनो सोरनो हाबा हरनो। बिनि उनाव बियो माने रायखस मोदाय गासैजोंबो बिदि सानफ्रोमबो रायलायफैबाय थायो हराव। नाथाय सानसेखालि सासे माने मोजां मोदाय जि जोङो रायखस पिसास बा मोदायफोरनि भितरावबो किसुमान मोजां मोदायबो थायो। आरो बै मोजां मोदाया बिखौ फैनानै बुंनायसै जे नों दा जि जायगायाव दङ बिनिफ्राय प्राय 1 किल'मिटार जायगा जागोन आरो 1 किल'मिटार गोजानाव फांसे बिराद गेदेर दंफां दं, फाख्रि दंफां। आरो बै सिङाव थांनानै सानफ्रोमबो नोङो ध्यान खालामहैनांगोन। बेयाव गोबां माने जुनारफोरनि नोङो थै होनांगोन। होबाथाय नों मा जागोन, नोङो माने नों जि दुनियानिफ्राय फैदो, नोंथ' मिथिया नों मा, नोङो मानसि नङा। खारन साधारन सासे मानसिया नोङो जेब्लाबो बेफोरबायदि माने सक्ति थाया। नों सासे रायखसिसो। नाथाय नोङो माबोरै बे दुनियायाव मोनहैदो आं मिथिया। नाथाय नोङो दा नोंनि दुनियायाव थांफिननो गोनांबा नों बे खामानिखौ मावबानो नोङो बेयाव बै बिफां सिङाव सानफ्रोमबो फैनानै ध्यान खालामबाय थाबानो नोङो माने नोंनि बे दुनियायाव थांनाय लामाखौ नोङो मोनो। बिदि बुंनानै बे पिकासआ गोमोरलांबाय आरो गोमोरलांनायनि उनाव बियो सानफ्रोमबो बिदि बै दंफां सिङाव थांनो हमबाय। आरो सानसेखालि बिदिनो थांबाय थानायाव सासे बियो बिराद गेदेर बेपारि सासे लोगो मोनबाय। आरो लोगो मोननानै बे बेपारिया मानोना उन्दैनिफ्रायनो जोबोद समायना, बे सिख्लाया जोबोद समायना, जायबो नुबानो पसन्द खालामो। आरो बे इखालि एसे गोबाव जादोंमोन बे सिख्लाया थांनायाव। आरो गोबाव जानायखाय बियो माने गराइ गारिजों थांबायदोंमोन नालाय, बे गराइ गारिखौ लाखिनानै बुंबाय आंखौ लांफाथ', आंहा एसे गोबाव जादों। दा बेपारिया बुंबाय जे नुनाय लोगो लोगो माने बे सिख्लाखौ पसन्द जानाय। आरो बेपारिया बुंबाय नोंखौ लांफागोन, नाथाय नों मोनसे खामानि मावनांगोन। सिख्लाया सोंबाय मा? बुंबाय जे आंजों हाबा जानांगोन। बेबो आरो सिख्लाया बुंबाय जागोन, नोंसोरजों हाबा जागोन, नाथाय नोंबो आंनि मोनसे माने सर्त मानिना लानांगोन, होमबासो आं नोंजों हाबा जागोन। बिदि उनाव बिदि माबानानै बे सिख्लाया गाखोना थांनायसै आरो बुंबाय जे आङो नोंजों हाबा जागोन, नाथाय आंखौ जेब्लाबो आं नोंजों माने हराव न'आव थानो हाया। आं मायाव थाङो मायाव नोङो आंनि उन जेब्लाबो फैफानोबो मोना। बिदि होननानै बिसोरो सानैबो मोनहैबाय। मोनहैनानै सानैबो हाबा खालामलायबाय। खालामनानै जि जायगायाव बै बिफाङा दंमोन बैनि एसे खाथियावनो माने बै बेपारिनि गामियामोन। आरो खोब मोजां मोनबाय, बियो खुसि मोनबाय। बिफाखौबो खोन्थाबाय जे ओरै थोरै आं आरो माने फैफिनला होननानै खबर हरबाय जे आं हाबा जाबाय हेन तेन। बेफोरखौ गासैखौबो खोन्थानानै गोबां गोलाव काहिनी, नोंथांमोना बर जानाङा, नाथाय एकदम अरिजिनेल काहिनी बियो। नोंथांमोना एसे धैर्य हमनानै नायबा अरिजिनेल बे बाथ्राखौ मिथिगोन, मा बिजाब मा खोन्था।
आरो मानो बे बिजाबखौ माने मानसिफोरनिखौ फरायनो थाखाय माने बेन खालामना होदो थ'दे टपिक्सआव थांफिननोसै माने बेनि उनाव बे बै बिफां सिङाव थांनानै सानफ्रोमबो तपस्या खालामबाय थानायाव सानसेखालि माने बेलेग माने पिक्कास सासे माने बिनि सिगाङाव नुजाफैनानै बियो बुंबाय जे ओरै नोंनि सब माबाया जाबाय दानिया नोङो सानसे दिल होबाय जे उमुक खालि नोङो इयाव फै बेनि खाथियावनो दैमा दोङो बै दैमा फाराव फै बे दैमा फाराव गोथैसो मोनसे माने माबा बोगोन गोजावनानै फैगोन मानसिनि गोथैसो आरो बेनि गोन्नायाव ताबिज गरसे थागोन बै ताबिजखौ नोङो बै गोन्नानिफ्राय बहननाय लोगो लोगो नोंनि सिगांखैजा सासे नाव लानानै मानसि फैगोन बै ताबिजखौ बै नावआलानो होबानो नोङो बै दुनियाव थांनाय लामाखौ बै नावा लानानै थांगोन बिदि बुंबाय खोब खुसि मोनबाय आं आंनि दुनियाव थांसिगोन हराव ओंखाम संबाय जाबाय जानायनि उनाव हौवाखौ बुंबाय जे उनाव लोगो मोनगोन माने आंखौ दिनै माबा आं उनाव नोंखौ माबागोन बिदि बुंनानै बियो हौवाखौ माने माबानानै थांनायसै हराव गारनानै आरो थांनानै थिग बिदिनो बे दैमाफाराव मोनहैनाय लोगो लोगो मोनसे माने गोथैसो गोजावनानै फैबाय गोजावना फैनायाव गोन्नायाव माने माबाया ताबिजबो दोङो खोब खुसि मोनबाय बियो नाथाय खाथि मोनफैनायनि उनाव गोन्नानि ताबिजखौ बियो आखाइजों खुलिनो हायाखै बिराद गोरा गान्थि मोनसे खुलिबाय बेनि उनाव माने गान्थि मोनसेखौ खुलिनो हायाखै मार गोरा बिनि उनाव बियो सानबाय मा दे हाथाइजों बख'नो बिदि साननानै बियो हाथाइजों माने अरसबाय थानायावनो बे गामिनि मानसिफोरा फैनानै बिसोरखौ नुफैनानै खोब होसोबाय साला रायखसिया माने गोथैसोखौनो जाबाय दङ होननानै बिदि होसोनायाव खारबाय बियो आरो बिनि उनाव खारबाय थानायावनो सिगाङाव गावनि बे बे हौवाया आसलते मानसि नङा जाय बेफारिजों बेयो गाखोना फैदोंमोन बे आसलते अरिजिनेलि मानसि नङा बे आरो बिराद गेदेर खासे रायखस बिराद माने गाज्रि रायखससो बियो सिगांनो बियो बे माने हिन्जावसानि माबाफोरखौ मिथिजोबनानै बियो मानसि महर लानानै बेजों थाफाना बिनि मन्त्रफोरखौ सोलोंनानै उनाव माने बिराद गेदेर रायखस जानो बिनि सिमाङा बिनि सिगाङाव नुजानानै बियो माने सिगांनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो जेसेबां मन्त्र माने जिब जुनारफोरा खोन्थाबाय थायोमोन बै मन्त्रफोरखौ बियो सिख्लाया माने बिलाइयाव लिरै गांसे बिजाब रखम बानायना दोनदोंमोन बियो आरो बै बिजाबा खदाय बिनि माने जि सिङाव दोनखुमाना दोनबाय थायोमोन आरो सानफ्रोमबो जाय जुनारानो माबा मोनसे मन्त्र सोलोंहोना गालांबा बै मन्त्रखौ बियो लिरनानै बिदिनो जाबै दोनलांबाय थादोंमोन बै बिजाबनि खोन्थाखौ बै रायखसा सिगांनिफ्रायनो मिथिगो आरो मिथिनानै बियो बुंबाय जे ताबिजखौ सेना लाग्रोबाय सिगां बै सिख्लानिफ्राय ताबिजखौ सेना लानानै बिनि उनाव बुंबाय बे बिजाबखौ आंनो हर अब्लासो नोङो बै ताबिजखौ मोनगोन आरो बे ताबिजखौ नङाबा नोंबो नोंनि माने जि दुनिया बै दुनियायाव नोंबो थांफिननो मोननाय नङा बिदि होननायाव माने खोब सानैबो जुद्ध नांबाय सानैबो नांलायलायनायाव उनाव माने बै पिक्कासजों हायैयाव बै बिजाबखौ बे सेखना लानायनि उनाव बे ताबिजखौ बिनो हरफिननायाव ताबिजखौ लानानै बै सिख्लाया बे रायखसखौ माने बुंबाय जे बे बिजाबखौ आङो मोनसे साव होनानै गालांगोन बे बिजाबखौ जाय मानसिया माने गाज्रि भाब लानानै बा लबाव जुदि बे गाज्रिखौ जायनो फरायो बै मानसियानो थैलांगोन फरायजोबबा खिथाबखौ आरो सोरबा जुदि आधा फरायनानै बे बिजाबखौ दोनो बैबो साननै उनावनो फाग्ला जालांगोन कारण बे खिथाबनि राजा बिदिनो आरो बे समाव बे बिजाबखौ माने बै रायखसा गासै माबाखौनो खिथाबखौ लानानै खारखुमाबाय थानायावनो बै गामिनि मानसिफोरा फैदोंमोन गामिनि मानसिफोरा बै रायखसखौ बुथारनायसै
आरो बुथारनायाव बै बिजाबा बेयावनो थानायसो रावबो दाङासै। नाथाय बै समनि बाथ्रा हाग्रा गेजेराव माने साधुफोराबो बेरायथिंबाय थायोमोन। सासे साधुआ मोननानै बे खिताबखौ माने बेलेग बेलेग माने गुबुन गुबुन भाषामोन नालाय रावबो जों साधारन मानसिया बे भाषाखौ बुजिना मोनामोन। बिनि थाखाय बै साधुआ मा खालामदो बै भाषाखौ माने ट्रेन्सलेट खालामनानै इजि जि माने लेंगुवेज दोङो बिदि लेंगुवेजाव बे खिताबखौ लिरख'नायसै। नाथाय साधुआ जेबो जायासै फरायजोबनोबाबो, मानोना साधुआ बेफोरबायदि लब बा गाज्रि साननाय गैयामोन। बिनि थाखायनो बियो जेबो जायासै बे बिजाबखौ फरायनानै माने लिरख'नायाव। बिदिनो बै समाव गोबां मानसि माने थैनाय फाग्ला जानाय जाफुंदोंमोन। आरो जानायनि उनाव बे खबरा माने सरकारनिसिमबो मोनहैबाय जे ओरै थोरै गांसे बिजाब दं, जाय बिजाबखौ माने फरायबाथाय मानसिफोरा फरायनानै थैगासिनो दोङो बा सोरबा फाग्ला जागासिनो दोङो। दा सोर मिथिनो बिजाब होननानै सोरबा बायनानै लांगोन बा बिजाब गांसे मोनबा मानसिया मा खालामगोन, ओरैनो पेज मोननै फरायगोन, बिनि उनाव बेयावदि माने साव नांनानै दोङो बेखौथ' रावबो मिथिया। थिग बिदिनो बे खिताबनि माने राजा, आरो बिनि थाखायनो इन्डिया सरकाराल' नङा, गोबां बिदि माने हादोर दं जि हादोर बेफोर हादोराव बे खिताबा गांसेया माने फरायनो थाखाय बेन खालामना होदों। आरो बै बिजाबनि मुङानो जाबाय नीलाम्बती ग्रन्थ होनना बुङो, जायखौ बिजाब नङा, गेदेर गेदेर ग्रन्थ जेरै महाभारत, रामायण, थिग बिदि ग्रन्थ होननानै बुंदो। आरो दा नोंथांमोना एकदम हिन्दीफोरावबो बे बिजाबखौ मोनगोन, नाथाय रावबो बे बिजाबखौ फरायनो नाजाया। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।